खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो स्कलारशिपनि बागै सोंहरगासिनो दङ जेरै नैबे एनएसपि एसटि स्कलारशिप फैसाखौ माब्ला मोननो हागोन इसान उदय स्कलारशिपनि मेरिट लिस्टआ माब्ला ओंखारना फैगोन दा बिनिफ्राय माखासे नोंथांमोना बेखौबो सोंहरदों जोंहा आसाम सरकारनिफ्राय नैबे डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेसननिफ्राय जोंहा मोनसे स्कलारशिप ओंखारना फैदोंमोन जाय स्कलारशिपनि नामा जोंहा कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिपमोन जोंहा थांनाय 2025 नि नभेम्बरनि 20 तारिखआव जोंहा एप्लाइ खालामनाया जोबनानै थांदोंमोन जायखौ नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन फरायनाय जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसन फरायनाय दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौ नोंथांमोना गोबांनो सोंहरगासिनो दङ दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपफोरनि बागै माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' नैबे आसाम सरकारनिफ्राय फैनाय नैबे कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिप दा बे स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि दा बिनि बागैनो आं खोन्थाहरनोसै नोंथांमोना देग्लाय बोसोरनि नैबे सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि गेजेराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय ओरैनोथ' जोंहा स्किमनि गाइडलाइन्सआव बेहाय बुंदोंमोन जेनेबा नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव जेनेबा फार्स्ट सेमिस्टाराव एडमिसन लानाय नोंथांमोना मास मोनसेयाव 450 ताका बेबायदि फैसा मोननांगौमोन स्किमनि गाइडलाइन्स बायदिबा दा बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुएसनाव जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एडमिसन लानाय नोंथांमोना 500 पार मान्थ नोंथांमोना फैसाखौ मोननांगौमोन नोंनि बे कर्सआ कमप्लिट जाजासिम आरो मासै मास नोंथांमोना मोननांगौमोन नाथायबा बेबादि सोआ फैसाखौ खेबसेनो बेबादि बिथांमोना दायो सोग्रा जाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंनि नामा मेरिट लिस्टआव फैबासो दा बेनिखायनो जोंहा दासिमबो मेरिट लिस्टखौ बिथांमोना होथ'वाखै जोंहा नैबे डाइरेक्टरेट अफ हायार एडुकेसना दिनैसिमबो बिथांमोना कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिपनि मेरिट लिस्टखौ बिथांमोना होथ'वाखै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेबावनो नांगोन मेरिट लिस्ट फैनायनि उनावसो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन आरो जोंहा थांनाय नभेम्बरनि 20 तारिखआवसो नालाय बारा एप्लाइ खालामनाया जोबनाया दा बेनिखायनो बारा गोबाव जायाखै नोंथांमोना फैगोन बोसोरनि सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मास मोनथामनि गेजेरावसो नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना हिसाब खालामबानो जाबाय जुदि मास मोनसेयाव जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन थांनाय बोसोराव एडमिसन लानाय नोंथांमोना 450 ताका फैसा मोनोबा बोसोरसेयाव बेसेबां जागोन नोंथांमोना सानजाबना नायबानो जाबाय पोस्ट ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एडमिसन लानाय 500 नोंथांमोना पार मान्थ मोननो हागोनबा बोसोरसेयाव बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना बेखौ गावबागावनो हिसाब लाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय जोंहा नैबे कम्बाइन्ड मेरिट स्कलारशिपनि आपडेटआ दा बेनिफ्राय फैदो नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन जायनि बागै नोंथांमोना आंनिसिम ओरैबायदि सोंहरबाय थायो माने जेनेबा माब्लाथो मोनमारगोन स्कलारशिप फैसाखौ होननानै गोबांनो सोंहरबाय थायो आरो माखासे नोंथांमोना आंनिसिम नैबे बाथ्राखौ बुंहरदों जेनेबा नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सेन्ट्रेल सरकारनिफ्राय माने फैसाखौनो हराखै आसाम सरकारनिसिम बेबायदि होननानै माखासे नोंथांमोना आंनिसिम कमेन्टबो खालामहरदों दा बेबायदि नोंथांमोना बाथ्रा बुंदोंबा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय नैबे त्रिपुरायावबो जोंहा एसटि स्कलारशिप दं नालाय दा बेनिखायनो बे त्रिपुरा एनएसपिनि थ्रुयैनो बिथांमोननियाबो जायो स्कलारशिपा दा बे त्रिपुरा रायजोनियाबो एसटि स्कलारशिपनि फैसाखौ बिथांमोना दाख्लै बावैनो सोना होबाय दा अब्ला नोंथांमोना साननानै नायबानो जाबाय एसटि स्कलारशिपनि फैसाखौ जुदि सेन्ट्रेल सरकारा हरोबा बेखौ त्रिपुरा रायजोनो हरबायबो जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम मानो हराखै जानो आरो आंनि मिथिनायाव जेनेबा सेन्ट्रेल सरकारा नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरा बादि आरो आंनि मिथिनायाव जोंनि नैबे आसाम सरकारासो फैसाखौ सोयो बादि नोंथांमोनाबो सानना नायबानो जाबाय आंनि बादिबा आरो नैबे आसाम रायजोआसो फैसाखौ सोयो सेन्ट्रेल सरकारनि बेहाय जेबो इनभल्भ गैया बादि आं बेखौ मोनदों अब्लाबो नोंथांमोना जुदि सोरबाफोर सिगाङाव आरटिआइ खालामनाय बायदिसिनाबा नोंथांमोना बेखौ मोजाङै मिथिगोन आं आरटिआइबो बेबायदि खालामनाय जायाखै दा जिखियानो जाया नोंथांमोना बेजों जेबोखौनो लेनदेन लाना जेनेबा फैसाखौ सोर सोयो मायो बेजोंथ' जेबो नोंथांमोना माबाखौनो लानाङा लेनदेनखौनो लालायनाङा आंनि बायदिबाथ' नोंथांमोना मात्र फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौल'सो नोंथांमोना सोंनांगौ आरो दा बेबायदिबा जेनेबा नैबे त्रिपुरा रायजोनि बे एसटि स्कलारशिपनि त्रिपुरा स्टेटनिया जेनेबा एसटि स्कलारशिपनि फैसाखौ बिथांमोना दाख्लै बावैनो सोबाय मेरिट लिस्ट होनानै बिथांमोना सोबाय दा बेनिखायनो आसामनियाबो जोंनिया फैसाखौ सोनांसिगौमोन जुदि बेलेग स्टेटनिखौ नायोबा नाथायबा जोंनि नैबे आसाम सरकारनिया माबायदि जादों बिथांमोना एप्लाइ खालामनायनि समावल' खोन्थागोन नैबे एसटि स्कलारशिप जोंहा फैदों थांनाय बोसोराव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नोंथांमोना निसय खबर दंखायो जानो हागौ आंनो भिडिअ नोंथांमोननिसिम लाबोदोंमोन जोंहा आसाम सरकारनि मानगोनां इडुकेसननि मिनिस्टार रेनुस पेगु बिथाङा माने गावनि ससियेल मिडिया हेन्डलाव बिथाङा होलायबाय एप्लाइ खालामबायदि होननानै नाथायबा सिगां बोसोरफोरनि फैसाखौ मोनाखै होननानै खबर लाबा रावबो जेबो बिथांमोना रिप्लाइखौ होआ
थांनाय बोसोरनि जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाल' दिनैसिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै बे नङा दै बाथ्राया सिगां बोसोरनि बोसोरथामसो जालायलांबाय फैसाखौनो मोननो हायाखै ओरैनो एप्लाइथ' खालामबायानो थायो प्रेस खालामो रिनिउवेल खालामबायानो थायो नाथायबा दिनैसिमबो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै आरो बेनिफ्राय थांनाय बोसोराव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोननि स्टेटासआबो फाइनाल भेरिफाइथ' जाहैबाय अब्लाबो नोंथांमोना दिनैसिमबो स्कलारशिप फैसाखौ मोननो हायाखै आरो PFMSआव बेयो जोंहा थाङाखै दा बेनिखायनो नोंथांमोना दायो आसाखौथ' लाथ'नो नांला नैबे NSPनि ST स्कलारशिप फैसाखौ बावैसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो नाङा नोंथांमोना एसे उनाव मोनगोन दा जोंहा MCCबो नांनानै दं नालाय आसामाव दा बेनिखायनो MCC बायनानै नोंथांमोना मे मासनि जोंहा 4 तारिखनि उनाव 1 तारिखहालागै जोंहा MCCआ बायगोन बादि दा बेनिखायनो नोंथांमोना मे जुन बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो जुदि बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना मोनाबाथाय आरो सानसा खमसै आरो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन ना ST स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोन ना गोबाङानो नोंथांमोना सोरबाफोर मोनबाबो जोबोद खम नोंथांमोना मोनगोन सोरबा 2000 नोंथांमोना मोननो हागौ सोरबा 1200 नोंथांमोना मोननो हागौ बे एडमिसननि सायावबो सोनारबाय नोंथांमोनाथ' गोबांनो गभर्नमेन्ट कलेजफोराव नोंथांमोना फरायनायबा नोंथांमोना मात्र बेबायदिल' मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 1200 2400 3000 बेबायदि फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय स्कलारशिपनि जै जायफोर नोंथांमोना प्राइभेट कलेजाव एडमिसन लानाय एडमिसन फिसा जुदि बुरजाबा जेरै 10000 20000 बेबायदिबा 3000 बा अब्ला नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ एसे बुरजा मोनगोनखौ आसाखौ खालामनो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दिनैसिमाव जेबो एक्जेक्टलि डेट ओंखारना फैयाखै आं एसे उनाव RTA खालामनो थांगासिनो दङ माब्ला बिथांमोना फैसाखौ सोनो हागोन बायदि आरो दायो माबायदि स्टेटासआव दङ आं बेखौ मिथिना मोननो लुबैगोन RTIनि जोहै दा बेनिखायनो आं सेन्ट्रेल सरकारनिसिम डाइरेक्ट RTA खालामगोन अब्लानो जोङो मोजाङै मिथिनो हागोन मानि थाखाय बेबायदि जानानै दङ मानो होनोबा गोबाव सम जाबाय नालाय जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोरावल' एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाल' फैसाखौ मोनाखै बेबादि नङा सिगांनो माने डिग्रियानो कमप्लिट जालायलांसै सोरबा हायार सेकेन्डारि लेभेलनि नैबे पस्ट मेट्रिकनिखौ मोनाखै गोबां नोंथांमोना एप्लाइल' खालामदों मोनाखै दा बेनिखायनो नोंथांमोना गोबां सोरबाथ' रागासो जोंलायलांबाय ओरैनोल' एप्लाइ खालामहोबाय थायो होननानै दा जिखियानो जायामोन आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना नैबे मे मासाव मोनगोनखौ एसे आसा लादो मे जुनाव एप्रिल मासावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो नांला मे जुनाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे ST स्कलारशिपनि फैसाखौ दा ओरैनोथ' नोंथांमोना मे जुनाव फैसाखौ मोनामोन नैबे फेब्रुवारि मार्च मासावनो नोंथांमोना फैसाखौ मोननांगौमोन सिगाङाव सोनाय बायदिबा दा नाथायबा जोंहा सोआसै त्रिपुरानाबो जोंहा मार्च मासावनो सोबाय माबायाव फेब्रुवारि मार्च मासाव जोंहा सोबाय दा जोंनाबो बेबायदि मासावनो हाबोमोन नाथायबा जोंनिया मा जाखो देग्लाय गैया आरो थांनाय बोसोराव हाबदोंबाबो जोंना मा जादों एफा एनैल' फैसा हाबदों दा बेनो आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बोरै जाखोथाय हमनो नाला नैबे NSPनि ST स्कलारशिपनि फैसा सोनायनि बेलायाव जोबोद फाल्थु जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगांनिफ्रायनो जोंहा बेबायदि जागासिनो दङ दा बिनिफ्राय नैबे ईशान उदय स्कलारशिपनि मेरिट लिस्टनि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मेरिट लिस्टखौ जोंहा नैबे मे जुन मासाव होयो माब्लाबा जुलाइआव फैसाखौ सोयो माब्लाबा आगस्टआव सोयो आरो फैसाखौ नैबे मे जुनावनो नोंथांमोना मेरिट लिस्टखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय ईशान उदय स्कलारशिपनिखौ कार्ड मार्कआ हाइ थाङो नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जुदि नोंनिया 75% आप दङबा हायार सेकेन्डारियाव नोंथांमोना ईशान उदय स्कलारशिपनि जे फैसा मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन मेरिट लिस्टआव नोंनि नामा फैबानो नोङो मोननो हागोन माने बोसोरसेयाव 10,000 जनल' मानसिखौ सायख'यो नालाय फुरा जोंनि नैबे नर्थ इस्टनिफ्राय दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा बे 10,000नि बिथोराव फैनो हायोबा नोङो नैबे ईशान उदय स्कलारशिपनि जै 80,000 मोनोमोन खोमा बोसोरसेयाव 80,000 फैसा मोननो हागोन नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैयोबा बेनिफिसियेल लिस्टखौ नोंथांमोना नैबे मे जुन मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जुलाइ नैबे आगस्टआव बेबायदि बे मास मोननैनि बिथोराव जोंहा फैसाखौ सोयो नाथायबा देग्लाय लेटबो जानो हागौ दा बेखौथ' जेबो जों बुंनो हानाय जानाय नंला अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय आरो मेरिट लिस्टखौ नोंथांमोना नैबे माबायाव मे जुन मासाव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम नैबे MLA स्कलारशिपफोरनि बागैबो भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन एसे उनावनो जों इलेक्सननि उनावनो एप्लाइ खालामनायफ्रा जानो थांगासिनो दं दा बेफोरनि बागैबो आं एसे उनाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंनि बे ST स्कलारशिपनि पेमेन्टनि स्टेटासा माबायदि जानानै दं PFMSआव फैगोन ना फैयाखै बेफोरखौ नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय गोजोन्थों